itu mana hai ada sini kari ang gurai dulu biu ang lari mengalai yang boring dong kari langkai kong senang mengalai baik anggur kudu mengenal deh mengenai ada kong belang apa yang kari bisa hilang dari yang harus kudu ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबाय थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंनाय लानानै थांनांगोन बुंबाय थांबाय ओमफ्राय टिकेट दानहोबाय आंनि मबाइलखौ लाबाय सिम लांबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअ कल खालामनाय जाहैबाय थायो माबाबाय थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिनांगौ दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे सोदोबखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो कमिटिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला आंबो खालामबायबो खिन्थु अखानायैनो बे कट मेरेजआव भिडिअ जादों बे कट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिंगाव जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसकेस होनानै माबा आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दरसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुख्रें खालामबाय न'सिमबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थाङोबा थांथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौ फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिन्थिगौ आं जि भुल जादों आंनो भाइरेल जाजोब्बाय भुल जाबाय आंनि लाइफआ बरबाद जाबाय